गिबियावनो नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय आधार कार्डखौ बोरै आपडेट खालामनांगौ बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव गुवारै फोरमायनानै होगोन। दा जोंहा आधार कार्डखौ मानि थाखाय आपडेट खालामनांगौ होननानै बुङोब्ला जायफोरनि आधार कार्डआ बिराद सिगांनो बानायनाय एबा जायफोरनि आधार कार्डफोरा 10 बोसोर बा बेनि बांसिन फुराना जाबाय बैसोरो आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लानाया जोबोरैनो गोनां। दा जोंहा आधार कार्डखौ फैसा होनाङा लासिनो आपडेट खालामनानै लानो हायो। दा बेनि लास्ट डेटआ जोंहा 2026 नि 14 जुनावहाय बिनि लास्ट डेट। बिनि उनावहायबा जों आधार कार्डखौ आपडेट खालामनो थाखाय फैसा होनांगौ जानो हागौ। जों बयबो मिथिखागौ आधारजों पान कार्डजों लिंक खालामनाया 2025 नि 31 डिसेम्बर सिमावहाय फ्रि अफ कस्टआवनो बानायनानै लानो हायोमोन। बेनि सोमोन्दैबो आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोखांबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैब्ला आंनि बे आधारजों पान कार्डजों लिंक खालामनाय भिडिअखौ थांनानै नायनो हागोन। दा बेवहाय गोबाङानो आंनि बे भिडिअआवहाय कमेन्ट खालामहरदों आधारजों पान कार्डखौ लिंक खालामनाया जों आसामाव थाग्रा सुबुंफोरनि थाखाय इम्परटेन्ट नङा होननानै। नोंगौ, बे आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामनाया जोंनि आसामाव थानाय मानसिफोरनि थाखाय इम्परटेन्ट नङा। दा मानि थाखाय इम्परटेन्ट होननानै बुङोब्ला आधारजों पान कार्डजों लिंक खालामनाया जों माबा मोनसे अफिसियेल खामानि मावनोब्ला बा माबा मोनसे बेंकनि खामानिफोर मावनो थाखाय बा बेंक एकाउन्ट बायदिसिनाफोर बानायनो थाखाय जोंहा पान कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनानै लानाया जोबोरैनो गोनांथार। दा आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनानै होदोंमोन। दा जोंहा आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामनाया सिगाङावहाय जोंहा फ्रि अफ कस्टआवनो बानायनानै लानो हायोमोन। दायो नोंथांमोननो आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामनायनि गोनांथि जाथारदोंबा नोंथांमोना 1000 फिसखौ नोंथांमोना होखाथारनांगोन। होनब्लासो नोंथांमोना आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामनानै लानो हागोन। दा दिनैनि भिडिअनि टपिकआ बे नङा। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय आधार कार्डखौ बोरै आपडेट खालामनांगौ बेनि सोमोन्दैसो नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनानै होगोन। आंनि सिगांनि भिडिअनि मोनसे कमेन्टआव सासे मानसिया सोंहरदोंमोन आधार कार्डखौ बोरै आपडेट खालामनांगौ बेनि सोमोन्दै भिडिअ लाबो होननानै। दिनै आं बिथांनि कमेन्ट हरनाय बायदियैनो आधार कार्डखौ बोरै आपडेट खालामनांगौ बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव डिटेल्सै फोरमायनानै होगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। आधार कार्डखौ आपडेट खालामनो थाखाय नोंथांमोना गावबा गावनि मोनसे ब्राउजारखौ अपेन खालामनानै लादो। दा नोंथांमोना स्टेप बाय स्टेप आंनि मबाइल स्क्रिनाव नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ स्किप खालामनानै नायनाङा, नङाब्ला नोंथांमोना आन्दायनो हागौ। दा नोंथांमोना गावबा गावनि मोनसे ब्राउजारखौ अपेन खालामनानै नैबेयाव सार्च खालामबानो जाबाय। मा सार्च खालामनांगोन? माइ आधार। नैबेयावहाय आंना लिंकआ फैखाबाय। नोंथांमोनाबो myaadhar.uidi.gov बेखौ सार्च खालामबानो जाबाय। दा बेवहाय आंना लिंकआ फैखाबाय। आं बेवहाय थुनानै होनोसै। नैबाव थ्रि डटआव थांनानै नोंथांमोना बेखौ डेस्कटप मडआव बानायनानै लाबानो जाबाय। आंना डेस्कटप मडआव दंखायो बियो। दा बेनि थाखाय मा खालामनांगोन नोंथांमोना नैबाव दंना आधारखौ आपडेट खालामनो थाखाय जोंहा नैबे अपसनावनो हाबनांगोन। बेवहाय दङ डकुमेन्ट आपडेट। बेवहाय जोंना मा लिरनाय दङ? नैबे रेड कालारजों लिरनाय मोनसे दङना, दिस सार्भिस इज फ्रि अफ कस्ट टिल 14/06/2026 माने जुननि 14 थारिखसिम नोंथांमोना गावबा गावनि आधार कार्डखौ फ्रि अफ कस्टआवनो आपडेट खालामनानै लानो हागोन। बिनि उनावब्ला आधार कार्डखौ आपडेट खालामनो फैसा लासिगोन। बेनिखायनो नोंथांमोनाबो दासिमबो गावबा गावनि आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोनाबो थाबैनो आपडेट खालामनानै लाथार। नङाब्ला बिनि उनावहाय नोंथांमोना गोबां रांबो होनांनो जानो हागौ। दा बेनि थाखाय नोंथांमोना डकुमेन्ट आपडेटआव हाबदो। दा जोंहा नैबेयाव मोनसे दङ व्हाट टु साबमिट। जों बेवहाय आइडि प्रुफनि थाखाय मा साबमिट खालामनो हायोनो बेवहाय थुनानै नायब्लानो नोंथांमोना मोनगोन। बेवहाय नाय बिराद अपसन दङ। बेवहाय रेशन कार्ड, भटार आइडेन्टि कार्ड, गभर्नमेन्ट इसु आइडेन्टिटि कार्ड, सार्टिफिकेट हेभिं एड्रेस थानाय सार्टिफिकेट, जिखुनु मोनसेयानो जागोन आरो। बेवहाय दङ पान कार्डबो दङ, ड्राइभिं लाइसेन्स, बिदिनो गावबा गावनाव मा डकुमेन्टआ दं नोंथांमोना नायनानै बेखौहाय आपलड खालामनांगोन आरो। दा बेनि थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन? बेयाव दङ नै क्लिक टु साबमिट। बेवहाय क्लिक टु साबमिटआव थुनानै होदो। बेवहाय थुनानै होनानै नैबावहाय दङना आधार नाम्बारखौ बेवहाय थुनानै होदो। आधार कार्डखौ फिलआप खालामखांनायनि उनाव केपसा क'डखौ थुनानै होदो। बेवहाय नोंथांमोननि आधार कार्डआव जा मबाइल नाम्बारखौ होदों बेवहाय अटिपि थांगोन दे। दा नोंथांमोनाबो अटिपि थांबायब्ला दा नोंथांमोनाबो गावबा गावनि अटिपिखौ साबमिट खालामनानै होदो। नैबे लगइन दङना, लगइनआव थुनानै होदो। अटिपिआ साबमिट जाबाय। बेनिखायनो नोंथांमोना डकुमेन्ट आपडेट बेवहाय थुनानै होफिनदो।
नैबेयाव दङ जोंना मोनब्रै स्टेप दङ। बै माखासेया नैबे मोननै स्टेपा अट'मेटिकलि अफिसियेलि मानसिफोरा बेखौ एप्रुभ खालामनानै होगोन। बेनिखायनो नोंथांमोना मा खालामनांगोन दायो नेक्स्टआव थुनानै होदो। बेवहाय थुदो, नैबे टिक मार्कआव थुनानै होदो। आइ भेरिफाइ डेट दा एबभ डिटेल्स आर कारेक्ट बेवहाय थुनानै होदो। बेनिफ्राय नेक्स्टआव थुनानै होदो। दायो जाबाय जोंहा बेवहाय डकुमेन्टखौ बेसेबां साइजआव आपल'ड खालामनांगोन होननानै बुङोब्ला बेवहाय दङ लेस देन 2 MB 2 MB नि गाहायावसो नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन। बेनि बांद्रायबा जानाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना फट'नि साइजखौ बा PDF नि साइजखौ नोंथांमोना 2 MB नि गाहायाव लाखिब्लानो जाबाय। जिखुनु नोंथांमोना दहाय बैयावहाय डकुमेन्टफोरखौ नोंथांमोना नायनानै लाखाबायना। आं दा बेवहाय पान कार्डखौ होनानै आपल'ड खालामगोन। बेवहाय सेलेक्ट खालामबानो जाबाय माखौ आपल'ड खालामगोन। बेवहाय गोबां दंखायो नै। दा आं नैबेवहाय पान कार्डखौ आपल'ड खालामगोन नालाय पान कार्डनि अपसनखौ थुनानै लानोसै। बेवहाय एक्सेप्टआव थुनानै होदो। पान कार्ड एक्सेप्टआव थुदो। बेवहाय सेलेक्ट सापर्टिं डकुमेन्ट बेवहाय थुनानै होदो। कन्टिनिउ टु आपल'ड बेवहाय थुनानै होदो। गेलारिनिफ्राय सेलेक्ट खालामदो नोंथांमोना। आंना बेवहाय दायो मोनसे डकुमेन्टआ आपल'ड जाबाय आइडेन्टिटि प्रुफनिया। आरो गाहायाव दङ मोनसे एड्रेस प्रुफनि थाखाय मोनसे आपल'ड खालामबावनांगौ। दा बेवहाय नोंथांमोना नेक्स्ट डकुमेन्टखौ जिखुनु जाया एड्रेस थानाय मोनसे डकुमेन्टखौ सेलेक्ट खालामनानै आपल'ड खालामबावबानो जाबाय। बेवहाय भटार कार्ड जिखुनु माबा मोनसे एड्रेस गोनांखौ बेवहाय आपल'ड खालामबानो जाबाय। आपल'ड खालामखांनानै नैबेयाव टिक मार्क थुनानै होदो। टिक मार्क थुनानै नैबेयाव नेक्स्टआव थुनानै होदो। बेबायदि नेक्स्टआव थुनानै होदो। बेनिफ्रायनो नोंथांमोननि गासै प्रसेसा कमप्लिट जाजोब्बाय। बेबायदियैनो नोंथांमोना गावबा गावनि आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लानो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्टआवहाय एक्न'लेजमेन्ट मोनसे डाउनलड खालामनानै लानो हागोन। डाउनलड खालामाबाबो जेबो नङा। नोंथांमोननि डकुमेन्टआ जिखुनु जाया बे मोननै प्रसेस मोननै डकुमेन्ट आपल'ड खालामबानो गासिबो कमप्लिट जाजोब्बाय आरो। बेनिफ्राय नोंथांमोना 10 बोसोरसो सिन्था गैला आरो बेवहाय जेबो आपडेट खालामनांगौनि गोनांथि गैला। दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। गोजोन्थों।